हेलौ लोगोफोर, नै जोंहा दा बिबोनां प्रजेक्टखौ नायनो फैदों। दा संनाय खावनाय सोलिगासिनो नै आलासिफोरनो न'आवनो संदों। दा नै जाहोलांबाय, माखासे आलासिफोरनो होबाय। माबोरै बोरै जाखो जाहोबाय नै आलासिफ्रा। डिसेम्बराव लास्टआव जाहैनो हागौ हाबाया। दिनै हाबानिखौ फिक्स दानलांथ'वासै, नेक्स्ट बार फैगोन। दा नै जानाय लोंनाय। होनसै बेनो दा साबसिनखौ होनसै, लास्टआव एसे खिथाग्रानो एसे साबसिन होनसै। आरो नैबे देरसिन आरो देरसिन जाहैबाय। बिथिं होदो नांगौ दे जायो नामा? आं थैनोसै, आं जिगाबखौसो नांगौलै, थैबायलां। बिदि बिनांगौ आरोखि। ओरै होनांगौ।